नुदों जिहेतु गरेस्वर बिपुल कुमार बसुमतारिया जे नमिनेसन दिनैहाय साबमिट खालामबाय, बेवहाय रायजो राजाफ्रा जेरैबायदि मदद होदों, बे थासारिखौ नायोबाथ' बिपुला देरहाबाय। बिराद मोजां मोनसे थासारि आरो आंहा मोनसे फोथायनाय दङ, रायजो राजाफ्रा अननाया दङ आरो खोब मोजां मदद होगोन। रिजाल्टआ मोजाङानो जागोन, बेवहाय खुनु गोनो गोथो जाया। आरो गरेस्वरनि आइ आफा रायजो राजाफ्रा जथेस्थ' बुजिगौ जे थांनाय 15 बोसोराव बिपिएफआ मा खालामदों, बिएननि बिजाथि बिपिएफनि बिजाथि महेस्वर बसुमतारिया मा खालामबोदों, बेखौ नुजोबखाबाय। दा जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो 5था बोसोरल' जों मोनदों प्रमद बर'नि सिङाव। दा जोङो जोंनियाव बे 5था बोसोरावहाय जों गोजोन खौसेथि लाबोदों, मानसिफोरनि गेजेराव अनलायनायखौ जों लाबोदों। दा जौगानायनि थाखाय जों खामानि मावनांगौ, जों मावलांबाय थादों। जों बारा सम मोना, 3.5 बोसोरल' मेक्सिमाम जों मोनदों। गथिखे दा जोङो आरोबाव गासैबो खामानिखौ मावफुंनो थाखाय मोनसे आरोबाव मोजां परिबेस नांगौ। ओंखायनो रायजोफ्रा दिनै लुबैदों बिपिएल आरो फैबावदों। सार बिजाथिखौ आंथ' बिदि साना, दिनैथ' गासिबो दङ गरेस्वराव। नोङो बिपुलजों लोगोसे दा मेइनलि आंबा जोंनि माबाया मा होनो पबित्र कुमार बर' बिथाङा एमसिएलए नङा होमबा, बिथांनो होनांगौमोन नेम मथेबा, खिन्थु जों सावरायलायनानै बयबो मिलायलायनानै जोङो बिपुल कुमार बसुमतारी होनांगौ। दा दिनै ज' दिनै पबित्रबो दङ, कामेस्वरबो दङ, कामिनिबो दङ, प्रानेस्वरबो दङ, गासैबो जोंनि जायफोर बिदों बेथ' नियम, बे पार्टियाव बयबो लुबैयो, साबाबिक बियो, खिन्थु होनाया सासेखौल' जों होगोन, बेखौ मानिनानै सोलियो। गरेस्वराव बेनो जादों। सार फैगोन इउपिएल थागोन, सरकाराथ' फैगोन नालाय, सरकाराव गोबां माखासे खामानि मावनांगौ दं जोंहा, बबेबा नङा बबेबा एडजास्टआ जागोन, बेखौ खुनु बेखौ लानानै खुनु सिन्था खालामनांगौ गैया। आरो हाइ कामान्डआ बेनि सायाव जोंहा मोजां मोनसे बिसार दङ आरो भबिसतआव सोरखौ माबायदि खामानि मावनो थाखाय जों बिबान होगोन, बेखौ जों साननानै दंखायो। खालि पबित्रल' नङा, पार्टिनि जेसेबां वार्कारफोर दङ ब्लक लेभेलाव, नोङो सिडिसि लेभेलाव गोबां मानसिखौ जोंनो नांगौ। बेवहाय जों जेरैबायदि हायो जोङो गासिबो खामानि मावनो थाखाय सुजुग होनाय जागोन। फैबाय थानो मेजिक नाम्बाराथ' जों मोनखागोनानो, आरो जोङो खमाव जोङो 25था लादों, बेनि उनावहाय गोजौआव थांनो हागौ। आरो खिन्थु मेजिक नाम्बाराथ' मोननो थाखाय बेसेबां नांगौ, 21था 22था नांगौ। गथिखे आरो बिपिएफनि जे साफा सानै देरहागोन बेथ' आरो जोंनाव फैखागोनानो। गथिखे गोजोन खौसेथिया बिदिजों फैगोन। दा बिपिएफआ जोंनाव फैजोबाथ' खौसेथिया जाबाय, दा रायजोफ्रा बेखौनो लुबैदों। दा गथिखे फैबाय थानाय समाव सरकारा जोंनि बे बाथ्राया स्पस्त मोनसे पिक्सारा नुजाबाय टिसि ओनसोलावहाय। आरो बयबो जिहेथु लुबैदों गोजोन खौसेथि आरो जौगानाय, प्रमद बर' बिथांनि बेजों सोलिबाय थानाय कन्टिनिउ खालामनांगौ होननानै बयबो फोथायो। Thank you.